जाय मानसिया बड'फानि बांसिन दाम लायो बेनो बड'फाखौ दिनै थगायदों बड'फा होनदों नामा आलादा रायजो नाङा होननानै खिन्थु प्रमद बर'आ सुक्तियाव होदों फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ टु देयार डिमान्ड बर'फ्रा आरो रायजो नांला बेनो जोबथा बर'फोरनि माने मोननांगौआ जोब्बाय होननानै फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ खोनाबोदों होमबा बड'फाखौ अपमान खालामनाय जादोंना जायाखै स्कुल कलेजआ दिनै प्रभिलेज जायाखिसै मास्टारफ्रा दिनै आन्दलनसो खालामबाय 10टा कलेज प्रभिलेज जाबाय होनना डिक्लेयार होदोंमोन बेथन मोनाखिसै दा मोनफ्रोमबो बिथिङाव बिथांमोना फेलार दा BTR Accord होनोबा जिर' बिदै गला आरो मालाय दैनानै गनो रोङाबा दाउफ्रा हांसोफ्रा बिदैया गला जायो थिग बेबादिनो दिनैहाय UPPL नि नेताफ्रा दिनै बिदैखौ दैखांनानै गनो रोङाखै दा बिनि थाखाय गला जानानै थाबाय आरो मालाय BTR Accord होनब्ला जायखौ बुंबाय थायो जोंनि दैदेनगिरिफ्रा नरक आरो BTCआ जाबाय सोरगो दा बेहाय जों एकर्डखौ मोनफा मोनफा आखरै आखरै फरायलांबानो बुजिजोबो दा BTCआव ओरैबायदि जोंनो मर्यादा होदोंमोन बे माने वान काइन्ड अफ मिनि स्टेट बा स्टेटआनो बुंजाबाय माने पावारफोरखौ हरजोबबानो स्टेटआनो होनजाबाय आरो मालाय जायनि थाखाय आर्टिकेल 244 ए खौ जों बिबाय थादोंमोन स्टेट उइदिन दा स्टेट दा होआखै खिन्थु जेखिनि खामानि बे आर्टिकेल 244 ए नि बादियानो जाबायमोन आरोखि दा दिनै नुबाय BTR सुक्ति जानाय लोगो लोगो बेहाय बिदिनो मर्यादायानो गैला 6 सिडुलनि मर्यादायानो गैला बादि जाजोब्बाय दा हा हुनि खामानिया DC अफिसावसो जायो जिखुनु खामानिफ्रानो DC अफिसनि दिनै रिकमेन्ड नांनाय बादि जाहैजोब्बाय दा बेयाव 6 सिडुलनि जिथु मर्यादा बे गैला जोंनि जेनाखि BPF नि जे मोबिलाइजेसन प्रग्राम बेयो माने तीव्र गति सोलिगासिनो दङ अदालगुरियावथ' मोजाङानो जाजोब्बाय 10ता देरहानायनि मोनसे परिबेसा फैफिनबाय 2015 जेरखम 10तानि गेजेराव 9ता देरहादोंमोन एबारावबो बे धौआनो फैफिनगासिनो दं आरो स्पेसियेलि दिनैहाय नैबे बनरगाव समस्ति हिसाबै जों सासे मोजां बिजाथि मोनबाय एक्स BDO हिसाबै कुमन नार्जारी बिथां दा बिथांखौ मोननाय लोगो लोगो रायजो राजाफ्रा मोनसे धौ फैदों जे मोजां मानसि फैबाय सासे गोरों BDO जालायनानै फैनो हानाय रायजोखौ सिबिनो हानाय टटेल एक्सपिरियेन्सआ बिसिनाव थायो मानो होनबा जोंनि ग्रासरुट डेभेलपमेन्टआ BDOफोरनि थ्रुयै जायो हिसाबै दा बयबो मोजां मोननानै बेजोंनो फैजोब्बाय दिनै 110 जन जइन जादों आरो फैबावनांगौ बिराद खोथा दंमोन नाथाय माने जेलानाखि इउथ BSU आरो वमेननि मोनसे जइन्ट वार्कार्स मिट जायो होमब्ला खमसे खम 500 जन जइन जाबावनायनि खोथा दा लिस्ट जागासिनो दङ फैबावगोन जोङो बे बनरगावखौबो जों उद्धार खालामफिनो आरो जोङो 20 बोसोर बेयाव देरहाबाय थाखादों राजीब बांगालावथ' BPF नि भट लानानैसो देरहादों उनावसो BJP थांदों एबारावबो देरहागोन बे 100% रोखा जोंनि BPF दोलो हिसाबै जों स्पेसियेलि एबाराव इउथ्सफोरखौ लानानैनो जोङो खामानि मावनो सानदों ओंखायनो जोङो CWC PMA आव मोनसे डिसिसन लानानै फैबाय जे प्रति बोसोरनि थाखाय 100 कोटि 5 बोसोरनि थाखाय 500 कोटि थाखा बाजेट बेखौ सरकार फैनाय लोगो लोगो खालामगोन आरो बिनि गेजेरजों जोंनि 45 बोसोरनि गाहायाव थानाय जोंनि लाइमोनफोरनो जोङो बेनो आर्थिक अनुदान होनानै जाहाथे माबा मोनसे मावनानै जानो हायो मबाइल रिपेयारिंआनो जा बा गारि मेकानिकआनो जा बा माबा मोनसे बयलार फार्म माबा हर्टिकालचार जिखुनु एक्टिभिटि आरोखि इकनमिक जेनेरेसन खालामनो हानाय बेबादि मोनसे मावनो थाखाय 5 लाख 6 लाख 7 लाख बेफोरबायदि थाखा होनायनि गेजेरजों मोनफ्रोमबो समस्तियावनो जों बिदिनो 200 300 जन 500 जन इउथ्सफोरखौ सायख'नानै बे फाइनान्सियेल एसिस्टेन्सखौ होनाय जागोन आरो मालाय BTR Accord होनब्ला जायखौ बुंबाय थायो जोंनि दैदेनगिरिफ्रा नरक आरो BTCआ जाबाय सोरगो दा बेहाय जों एकर्डखौ मोनफा मोनफा आखरै आखरै फरायलांबानो बुजिजोबो दा BTCआव ओरैबायदि जोंनो मर्यादा होदोंमोन बे माने वान काइन्ड अफ मिनि स्टेट बा स्टेटआनो बुंजाबाय माने पावारफोरखौ हरजोबबानो स्टेटआनो होनजाबाय आरो मालाय जायनि थाखाय आर्टिकेल 244 ए खौ जों बिबाय थादोंमोन स्टेट उइदिन दा स्टेट दा होआखै खिन्थु जेखिनि खामानि बे आर्टिकेल 244 ए नि बादियानो जाबायमोन आरोखि दा दिनै नुबाय BTR सुक्ति जानाय लोगो लोगो बेहाय बिदिनो मर्यादायानो गैला 6 सिडुलनि मर्यादायानो गैला बादि जाजोब्बाय दा हा हुनि खामानिया DC अफिसावसो जायो जिखुनु खामानिफ्रानो DC अफिसनि दिनै रिकमेन्ड नांनाय बादि जाहैजोब्बाय दा बेयाव 6 सिडुलनि जिथु मर्यादा बे गैला जों EMफोरनिफ्रायनो दिनै सिनायो गोदोनि EMफ्रा रायजिक मन्थ्रिनि दिनै स्टेटास दंमोन चिफ आरो डेपुटि चिफ बा केबिनेट मन्थ्रिनि रेंक दंमोन दा बेफोरावनो बुजिजोबो आरोखि मोनफा मोनफा दिनै माने पावारा जोबलांबाय आरो दिनै BTC एकर्डआव जानाखि दफाफोर लिरजानानै दंमोन नों 100% होनब्लाबो बांद्राय होननाय जानाय नङा मेजर थाबोदों होनबा कार्बि आंलंनि बर'फ्रा ST खालामनो हायाखै हिल्स ST बे दाबो लिरजाबाय थादों BC एकर्डआवबो लिरदों BTCआवबो लिरदों एबारबो लिरनानै लाबोबावदों बेल' बिदि मोनसे जेंनाखाय आरो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिला NOC हरैखाय बेखौ हाग्रामा साननि दिनाव मावनो हानाय जायाखिसै दा बिथांमोना मावनो हानांगौमोन दा मावनो हायाखै आरो दिनैहाय नायदो दा बिथांमोननि एकर्डआव बिराद मोजां मोजां स्कुल कलेज इन्स्टिटिउसनफोर लिरनानै लाबोबाय नेरिम लाबोबाय स्पर्ट्स इउनिभारसिटि लाबोबाय ट्राइबेल इउनिभारसिटि बड'फा UN ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटि आरो गोबांथार रेलवे माने क्रसिंआव फ्लाइअभार बानायनांगौ होननानै लिरनाय दङ दा दिनै मोनसेबो नुवाखै जों अदालगुरियावथ' जों मास मोनसेयानो जाहैसै थानाया जों नायै दिनै सार्भे खालामजोबदों जेरावबो मोनसेबो गैया दा दुखुनांथाव आरो मालाय दिनैहाय 1%बो दिनै माने मावफुंजायाखिसै लासिंसिं
खिन्थु दिनैहाय माने अमित शाह बिथाङा फैना बुंफैयो 82% इमप्लिमेन्ट जाबाय मालाबा जोंनि भारतनि प्रधानमन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि दाङरिया बुङो जोङो 1500 कोटि थाखा हरखांबाय दिनै 400 जननि बारा एनडिबिफोरनो साख्रि होनो हाबाय दिनै नुफैगोन नोङो आसल जिनिसा दिनै मोनसेबो गैया 1500 कोटि फैसाबो सफैयाखै एनडिबिफ्रा रावबो रिहेबिलिट जायाखै दिनैहाय नेक्स्ट क्रिसिया मार्टियार्स फेमिलि होनांगौ बेखौबो मोनजोबाखै जिहेतु आन्दलन खालामगासिनो दङ स्कुल कलेजआ दिनै प्रभिलेज जायाखिसै मास्टारफ्रा दिनै आन्दलनसो खालामबाय 10टा कलेज प्रभिन्सियेलाइज जाबाय होनना डिक्लेयार होदोंमोन बेथन मोनाखिसै दा मोनफ्रोमबो बिथिङाव बिथांमोना फेलार दा BTR Accord होनोबा जिर' बिदै गला आरो मालाय दैनानै गनो रोङाबा दाउफ्रा हांसोफ्रा बिदैया गला जायो थिग बेबादिनो दिनैहाय UPPL नि नेताफ्रा दिनै बिदैखौ दैखांनानै गनो रोङाखै दा बिनि थाखाय गला जानानै थाबाय आरो मालाय दा बिनि थाखायनो BTC आव जेबो गैया साख्रि बाख्रि होनो हायाखिसै दिनै टिका टुक्लिया बाहेरानि मानसिफोर मावफैदों साख्रिया टार्गेट फरगेटआ एग्रि फरिखा होना हाबफैगासिनो दङ बिदिबा जों मा मावनानै जागोन जोंनि फंबाय बिनानावफ्रा मा मावनानै जागोन दा ओंखायनो रायजो राजाफ्रा दिनै फासनिफ्राय संकससिम गासिबो जोंनो माने मा होदों हाग्रामा वेलकाम आरो दिनै प्रमद बर' हाथाव BTC बासाव दिनै बेखौसो बुंगासिनो दं आरो मालाय निउर जुनियरनि खोथा गैया BPF आ BPF बे जोङो दा माने युथ BSU खौ माने जोंना बे CWC मिटिङाव सावरायनाय जादों युथ माने वुमेन आरो BSU बे मोनथाम जोंनि जे गांखंफोर दं उइंसफोर दङ बेखौ नोंथांमोना माने मोजाङै आवगायनानै लांबाय था फेरेनाथ' फेरेन थाखाबाय दा बे मोनथाम सक्तिया थिग थायाब्ला खुनु राजनितिक दोलोआबो थांनानै थाया जाथियाबो थांनानै थाया जाथियाव सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां नङाब्ला जौ फाग्ला जाजोबोबा मोजां लेखा फरायाब्ला बे जाथिया जोबलाङो थिग बिदिनो BPF आव बिदिनो जादों जोङो BPF खौ थिग खालामनांगौबा युथ BPF आ थिग जाग्रोनांगोन दावहाखौ युथफ्रासो नाङो मोजां लेखा फरायोबा बै साथ्रफ्रा मोजाङै फरायो बिसोरसो देशखौ रक्षा खालामो आरो हिन्जाव माहारि बे हिन्जाव माहारिफ्रा जुदि समाजाव मोजां बिफाव लायाबा बे समाजा धंस जोंनि बिमाफ्रा जुदि गोदाव सोराव जायो फिसाखौ बेंनो रोङा जोंनि समाजा दंस जायो न'खरा दंस जायो ओंखायनो बे मोनथामखौ दिनै प्राधान्य होदों युथ माबा पेरेन्ट BPF दंखायोना बिसोरखौथ' नेग्लेक्ट खालामनाय बाथ्रा गैया जों जेराव मिटिङाव थांबाथाय पेरेन्टफ्रानो जिरायजोबखायो जोंजोंलाय दा बे जायखिया बे जोंनि गेजेराव गाज्रि मोनलायनो माने मोनसे फर्मुला बानायदों आरो मालाय बे फर्मुला जेबो खाथिया दा बिथांमोना जोंखौ गिदों जों साथामनि नामखौ लाबाय थायो बिक्रम कास्टम आरो प्रहलाद PKB कम्पानिबो होनलायलायबाय सासे बिथाङा ओरैबादि थोर थोर गिबाय बे साथाम मानसिखौ कन्ट्रल खालामनोनो हाला आरो मालाय दा बेबादि जादों आरो मालाय दा बे साथाम मानसिखौ गियोब्ला आरो जोंनि हाजार जनजों बोरै जुजिनो बिथांमोना हाजार जुजिनांगौ दं बिथांमोना 40 जन MCLA जों जुजिनांगौ केन्डिडेटजों जुजिनांगौ 15 जन MLA फैगासिनो दं जोंना बेजों जुजिनांगौ दा बिथांमोना हाला गसंथानो हाला बिथांमोनहा जे थगायबाय बे थगायनाया लक्ष्मन रेखा बारलांबाय बे लक्ष्मन रेखा बारोबा बिपद जायो दिनै सीताया जेरेखम बिपद जादों रामाबो बिपद जादों नङा होमबा राबनाबो बिपद जादों जोबस्रांदों बे 2 नाम्बार साधु जाफ्लांनानै सीताखौ खावनानै लांनाया सीताखौ लायफिननो थांनायाव दिनै माने माबाया हनुमानाबो लंकाखौ सावजोबाखै होमबा दिनै बुथारजोब्बाय सेस खालामजोब्बाय दिनै माबायाबो कुम्भकर्णआबो थैबाय मेघनाथआबो थैबाय जोमैयाव दावहा नांग्राया दा बेबादिनो दिनै UPPL जोबलांनो नागिरदों आरो मालाय जोबलांसिगोन दा जोंनि सक्तिखौ गिदों बिथांमोना दा जों साथामसोखौ नाम होफ्लाबाय थादों दा उफायथ' गैया माने बे बिलाइ गोरान गोजाबा बे अरखि मोनथाबाबो खामलाबनानै हाग्राखौ दंस खालामनो हायो थिग बेबादिनो बिलाइ गोरान जानानै दं आरो मालाय जों साथामानो खामलाबजोबसिगोन बिसोरखौ बिथांमोना आरो नै सानब्रै सानबा उनाव आरो गामि हाबनो हानाय केपासिटि गैला दा बिथांमोना थगायनाय खालि थगायनायखौ अयथासार मोनबाय आरो बेबादि सिखावनि खामानि मावनो नाङा थगायनानै खामानि मावा जाय मानसिया बड'फानि बांसिन दाम लायो बेनो बड'फाखौ दिनै थगायदों बड'फा होनदों नामा आलादा रायजो नाङा होननानै खिन्थु प्रमद बर'आ सुक्तियाव होदों फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ टु देयार डिमान्ड बर'फ्रा आरो रायजो नांला बेनो जोबथा बर'फोरनि माने मोननांगौआ जोब्बाय होननानै फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ खोनाबोदों होमबा बड'फाखौ अपमान खालामनाय जादोंना जायाखै दा गुरुखौ अपमान खालामग्राया गावबो दावहायाव देरहाया जेरेखम कर्णआ माने महाभारतआव माने गुरुखौ माने सोङा लाबानो माखासे गुनखौ सोलोंफ्लानानै जे गावबो बिर जानो सानदोंमोन नाथाय बेखौ गुरुआ गावनि परशुरामा जेब्लानाखि माने अभिशाप होयो नोंनि दा माने रडा दावहा फोथाराव रडा गोदोगोन साखाया गोदोगोन नोंनि बाना खामानि होनाय नङा थिग बेबादिनो बिथाङा कुरुक्षेत्र जुद्धआव अर्जुनजों गावथारजादोंमोन आरो मालाय थिग बेबादिनो असैत्यनि खामानि मावबाय थानाय बड'फाखौ थगायनाय बर' हारिखौ थगायनाय बर' आइजोफोरखौ थगायनाय बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ थगायनाय मुंख्लंफोरखौ थगायनाय बिनि फाफा प्रमद बर'नो नांगोन ओइबारनि इलेक्सनाव प्रमदा जोबस्रांलांगोन